दे थाब थाब जा रंजानांगौ मोसाग्राखै जाग्रोबायसो आरो बैसागो रंजानोसै नै ओंखारबाय एकदम गामिनि ग्राम ग्राम गासिबो मेम'रिनि थाखाय नांगौलै केमेरा नुजोबो जाबाय जाबाय दा बैथि थांसैलाय गामिनि गासैबो ग्रोम ग्रोम दासो न'खरथाम हाबहांदों हाबलांबाय थागोन फारि फारिनो फैदो फैदो जोंना गासैबो ज' खनसेनि रंजायो आरो माने ग्रोम ग्रोम गासिबो उन्दै गिदिर गासिबो हिनजाव हौवा गासिबो एकदम गामियैनो एकदम सिरियानो जायगा थोलायखाया आरो जोंना ओरैबायदि बुरजा जायो नै खाम सिफुं हारमनियाम सेरजाजोंसो मोसायो आरो मोसा मोसा थाबायबानो जायो थाबायल' मोसाना थाबाय गायदे दे खाय गायदे गायदे
Ya bawa. Masih. udah. Jangan sebenarnya yang sama online. Saya menguntung. Amat mulai cilik. Saya menunjuk. Jauh lagi. Đang quý đây lằng lên. Lên nào ạ? Hai. Không nè, một đi nè. Bawa dah tu. Yêu đây. Kayak pada kali ini bisa kurung ini ya bang, apa ini? Ini berlana.
दे दे नायनो सिखारलाबायनो नागिरदों ए नायनो सिखारदों नांला दे आब' नांला आवगायथ' आस्ते आस्ते आवगायथ' नाङा Happy बैसागो sampai dah udah habis गोदाव दा आं थेलाजों लांगोन
थाबैनोबा लामाखौ थाथेजोबो बिसोरो बोलाय लामाखौ हाबहोआ थाथेजोबो Leisureland.